ओइ बाबु सिखारदो मा एथबां उन्दुबाय थाखो 8:00-9:00 जालायबाय दासिमबो सिखाराना बाबु मा जाखो नोंलाय हायावसो गोग्लैनानै थाबाय माथो ओइ नानि ओरै फैनायसाय माबा जाबाय नै बाबुआ मा जाखोथाय आदै थ' डक्टरनाव लांनोसै डक्टर सार मा जामारदों आंनि फिसायालाय माबाफोर जानायमोन नोंदां? जानायाथ' जेबो जायाखैमोन डक्टर सार। बे खुगानि फेंफोना ओंखारबाय थानायालाय माथो? बे जायगायाव आंनो बयनिख्रुइबो देरसिन डाक्टार। आं नोंनि फिसालानि खुगानिफ्राय फेंफोना गनायखौ हमदांनो हायासै। आसलथे मा लोंमारदों बियो? नायनानैथ' हमनो हायासै आङो। अपारेसनसो खालामनांसिगोन। डक्टर साहाब फाहामनानै हरथारदो। गाबनाङा र' मादै, मोजां जागोन। थां नों मादै बाहेरायाव थाहैथ'। ओइ सिस्टार, बे अपारेसन रुमाव हाथुरा स्क्रुड्राइभार आरो रुवा लानानै थाबनो फै। मा बुंखोलै नोङो डक्टर? मा हाथुरा स्क्रुड्राइभार रुवालै बेलाय? डक्टर नंगौना नङाब्रा नोंलाय? सन्देहसो जालायलांबायलै आंहा। इदिबा नोंसो डक्टर जाबाय हा? बे जायगायाव जेसेबां लोमजादों जेसेबां मुलि लोंदों बेफोरखौ आंनो नायजोब्बाय। डक्टर जानो फैदों बाहाय। थां बाहेरायाव ओंखारलां, बेखौ अपारेसन रुमाव लांसिगोन। माबालै मादै, बे खावब्लाया बै मास्टारनि फिसाजोखौ बिराद गोसथोयोलै। बेखायनोसो मुलिफोर लोंबाय बायदोंमोन नोंदां। मा? बे मास्टारनि फिसाजोखौ गोसथोयो बियो? बिनि थाखायनो मुलि लोंलायबाय बियो? र' थांनो आङो बे मास्टारमोनाव। नोंसोर थाथ' र' आं थांनानै फैनो। ओइ मादैयाबो गरम बाराथारलै, दाना मा जाबावगोनलै? नोंहालाय माथो आसु खिथाब्रबनांगौ दुखुनि समावलाय? ओइ मास्टार गोख्रै बाहेरायाव ओंखारबो। मा जादोंब्रा? मानो होसोख्रावला बायदों? बे नोंनि फिसाजोनि थाखायनो आंनि फिसालायासो मुलि लोंनानै थैनो नागिरदों। मा बुंखोब्रा नोंलाय? औ थिगखौनो खोनादों नोङो। माबोरैथो मुलि लोंलायलायनाय जाखो? मोजांसो बुंदों नोङो, फिसाजोखौ हरा बुंनानै। आंनि फिसालाया माबा मोनसे जानांगौबा नोंनि फिसाजोखौबो गारखाया आं हले। र' गरमा गरमि जानाङा, आं फिसाजोनाव सोंग्रोनो। ओइ ओरै फैनायसाय। मा जादों आफा? नोङो बे खावब्लाखौ मोजां मोनो होनलाय? औ बाबा, मा जादों? खावब्लाया मुलि लोंदोंनो, हस्पिटालावसो दंनो। मा होनखो बाबा नोङो? जुदि बियो मुलि लोंलायदोंबा आं फिसाजोखौ हरनो राजि दे। थ' हस्पिटालाव नायहैजोबनोसै जों गासिबो। थ' बाबा माबार नायहैनोसै। डक्टर साहाब, माबायदि जाखो आंनि फिसाया? अपारेसनाथ' साक्सेसफुल जाबाय। नोंसोरो थांनानै सासे नायहैनो हासिगोन। गोजोननाय थाबाय डक्टर। आसलथे माबायदि डक्टरनाव लाबोदोंलै नोंसोर आंखौ? डक्टर ना न' लुग्रालै बेलाय? फाग्लासो, स्क्रुड्राइभारखौ खोमाजों सोनानै एल'बायब्रा। आरो हाथुराजों उदैयाव देबाय। उदैया बिराद सागासिनो आंनिया। आंखौ माबार न'आव लांथारदोलै। थालालै आं बेहाय। बेहाय थाबाय थानांगौबा थैनांगोनसो आङो। माथो लोंमारनायमोन नोंलाय? ओइ फाग्ला, नों बेहाव लावगि। नों आंनि थाखायनो बेबायदि मुलि लोंलायबाय, आं बिराद दुखु मोनबाय। मा? नोंनि थाखाय? मा बुंलाबायखोलै लावगियालाय? आफाया जों सानैखौ हाबा होनो राजि जाखाबाय। नों दुखु दाजासै। मा जागासिनोलै? फात्ताखौनो मोनलासैलां। नोंजों आंजों जुलि? औ खावब्ला, आफायाबो गनायनानै लाबाय नोंखौ। नोङो एफा खस्थ' बेबायदि मुलि लोंलायनाङामोन ना। आं नोंखौ मोजां मोनखायोमोन ना। खावब्ला नों थाद'दो दे, आं थांनोसै। ओइ रानख्रेब, मा जालाबायखोलै? आं जेबोखौनो हमनो हायासै। सिगाङाव एफा मोजां मोनबाय। बे मास्टारा हरा होनबाय। दा आरो राजि जाबाय। आंथ' जेबो खस्थ'खौनो बानायनाङासैलै। माबोरै जालाबायखोलै रानख्रेब बेफोरो? औ, नोंसिनि मादैया थांदोंमोन मास्टारनाव। बावनो नोंखौ मुलि लोंदों होनबाय नालाय गनायबायब्रा। मा फाग्ला, आङो मुलि लोंदों? बे हिनजाव सासेनि थाखाय मुलि लोङा मा जानोब्रा आंलाय? होमबालाय माथो जामारनायमोनब्रा नोंलाय? बे फुङाव मुब्रुं मुसि सिखारनानै बाथरुमाव हाबबाय। गालिननानै गोग्लैबायब्रा आङो। गाहायाव साबोन दोननाय दंमोन, बियो खुगायाव ग्लब हाबबाय। ओमफ्राय गारामायाव नांथाबायब्रा। आइखौ गाबज्रिहरनो नागिरबाबो हायासै आं। बिदिसोब्रा काहानिया। बेखायनोथ' फेंफा ग्लब ओंखारबाय थाबाय। जोंहाबो बिराद गिबायब्रा। फाग्ला, नों आंखौ मोनथिखायाना। बिमा बिफायानो दं, बे हिनजाव सासेनि थाखाय मुलि लोंगोन आङो? बेबो नंगौ बाथ्राया। थुदोलै, आं बेयाव थाबाय थानो गोसो गैथारला। जाबाय आंनि मोजांनि थाखाय जाजोबखाबाय। गोरलैयैनो मोनबाय आं लावगिखौ। फाग्लाया।